आरो साइकेलनि सावगारि दंमोन ओमफ्राय दा बे साइकेलखौ मोनबाय आरो बे मेथाइखौ फानग्राया जाहैबाय बे जोंनि गामि सिजुगुरि गामिनि बिथां मुस्रि देंखोसा दैमारि नै दुकाना बे जों गामियावहा दुकाना फिसाब्लाबो माने गोबां जाथावना मेथाइफोर दंसोयो नै आरो मालिकआ जाहैबाय नै बिथांनि मुङा जाहैबाय देंखोसा दैमारि बिथाङा बर्तमान दुकान होनानै जिउ खांगासिनो दङ बिथाङा मराथनस्रि हाथायावबो मराथनस्रि हाथायाव खेबनै लाङो समबार आरो बिस्थिबार आरो ओमफ्राय सुनिबार खालि रौता स्टेसन बाजाराव थाङो बिदिनो बिथाङा न'खर सालायगासिनो दङ बिथाङा नैबे मेथाइखौ फानो जे बे मेथाइखौ सासे सुबुङा बायदोंमोन आरो मोनसे कुपन मोनदोंमोन बे कुपन मोननानै साइकेलखौ मोनबाय नै आरो साइकेल मोनग्रा सुबुङा नै खाथियावनो दङ मा नाममोनलाय मुनुस बर' बिथाङा जादों मुनुस बर' बिथाङानो मोनदों साइकेलखौ मात्र 12 रां बे साइकेलखौ सफैनाया सानब्रैसो जाबायना दाखालि सुनिबाराव सफैबाय साइकेला गुवाहाटीनिफ्राय सफैनानै बे साइकेलखौ दिनै बिथां देंखोसा दैमारिया बिथां गला दुकाननि मालिकआ दिनै बे साइकेलखौ गथायनो नागिरदों जायनोखि बे साइकेलखौ मोनदों बिथांनो गथायनो नागिरदों आरो नैबे बिथां मुनुस बर' जों गामिनिनो बिथांनो गथायनो नागिरदों साइकेला बहुत मोजां दा बेयो बेसेबांसो प्राइस जागोन बेखौ मिथियाखै नाथाय साइकेला जोबोर मोजांथार जोबोर मोजां गोदान साइकेल दिनै बे साइकेल गथायनाय हाबाफारियावहा नै माखासे जोंहा बे जों गामिनि माखासे सुबुंफोरा नुजाथिफैदों नै बिथांमोनाबो बे दुकानाव मेथाइफोर जायो नै दुकाना जोबोर मोजां गोबां मुवा बेसादफोर दङ एसेनोसै नै दा बे साइकेलखौ बे बिथां मालिकआ गथायसिगोन दे दुकाननिया बे कास्टमारनो मोजाङैनो बोर सारस्रिबाय जाहाथे उनावहा माबा मोनसे मुवाफोर मोनबावथों होननानै जै जाथोंसै दे होमबा